गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। थांनाय मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतायाव बिपिएफ दोलोनि आइजो गांखंनि मावबादा जथुमा जानानै थाङो। बेयाव गोबां आइजोफोरा इउपिपिएल सरकारनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदों आरो बिथांमोना दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारखौ थाबैनो बायगोन होनना बुङो आरो बिथांमोना बुंबावदों बिपिएफआनो मोजांमोन होनना बिथांमोना खौरांनि गेजेरजों बुंथिदों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। महर फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय मैना मुंनि बर' सावथुनखौ फैगौ 11 सेप्तेम्बर खालाराव चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय मंगलियानाव प्रिमियार श'खौ बेखेवनाय जागोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव गोबां महरगिरिफोरजों लोगोसे बिसानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी, फावखुंगुर मोगथां नार्जारी, फावखुंगुर मानब लाभलि, मोसागिरि लकी ब्रह्म, डाइरेक्टर जेजाज खेरखातारि, एक्ट्रिस करिश्मा बर' आरो गोबां महरगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बेनिखायनो बै सानखालि लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय बानजाय आफादा बयखौबो खावलायहरदों। मुथि ब्रह्मआ गावनि फिसाय आरो सानै गथ'खौ गारनानै सोरजोंबा खारनानै दं। बे लाजिथाव जाथाया जादों चिरां जिल्ला बासुगाव थानानि सिङाव थानाय निलाफारा गामियाव। नेरसिं ब्रह्मआ दायो गावनि सानै गथ'खौ लानानै जोबोद आलाय सिलाय जिंगायाव गोग्लैना दं। बेनिखायनो मुथि ब्रह्मखौ न'सिम फैफिननो थाखाय फिसाय नेरसिं ब्रह्म आरो गामिनि रायजो राजाफोरा खावलायहरदों। लोगोसे सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला न'खरसिम मिथिहोहरनो थाखाय खावलायहरदों। जानबुं अनजिमा 9954096910 आरो गुबुन मोनसेबाव 9957815205। थांनाय मैया 9 सेप्तेम्बर 2023 इं खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि मानिनां आफादगिरि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथांनि जोनोमगिरि बिफा, क'क्राझार जिल्लानि दतमा हालामनि सालानि बाथाबारि गामिनि थागिबि हरकेश्वर ब्रह्म बिथाङा रुंसारि जाबाय। रुंसारि जानाय खौरांखौ मिथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथांमोना रुंसारिनि न'खराव नुजाहैनानै रुंसारिनि जिउ गैयै सोलेरखौ जोबथा बिदाय होनाय जायो आरो न'खरनि बाय बाहागिफोरजों लोगो हमबोनाय जायो। रुंसारि हरकेश्वर ब्रह्म बिथाङा 90 बोसोर बैसोआव बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलाङो। रुंसारिनि गोजोन जिउमानि थाखाय गसाइनियाव आरज गाबहरबाय। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।